खुलुमबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं मिथिंगा बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबाव दङ। बिटिसिआव बिसायख'थि खुंजासिम रायजो बेंगिरिनि खुंथाया सोलिगोन। गुवाहाटी नोगोरमानि गासैबो न' आरो बिल्डिंफोरखौ मोनसे गाबनि खालामनो गिबि मन्थ्रिनि बिथोन। पानसि ब्रह्मआ बिग साउन्ड इन्टारनेशनेल फिल्म फेस्टिवलाव साबसिन फावखुंग्रि महरै सायख'जादों। पाकिस्तानाव नखरारि दावहा 10 सुबुंनि जिउ गोमाबाय। लक्ष्य कौरा भारतारि एथलेटिक्स फेडारेशननि लेङाइ आफादगिरि सायख'जाबाय। दानिया आबुं रादाब। बिटिसि बिसायख'थिया खुंफुं जाजासिम बिटिसिआव रायजो बेंगिरिनि खुंथायानो सोलिबाय थागोन। आसाम सोरखारनि मन्थ्रि आफादनि जथुमाव बे बिथांखिखौ लादों। मख'नो गोनांदि हादोरनाङै गिख्रंथाव कर'ना भाइरासनि गाग्लोबनाय आरो लकडाउननि जुनै थांनाय 4 एप्रिल खालिनो खुंजानो गोनां बिटिसि बिसायख'थिखौ थिखानाय गैयै समसिम दोनथ'नायजों लोगोसे बिटिसिआव रायजो बेंगिरिनि खुंथायखौ जाबसिननानै होनाय जादोंमोन। नाथाय 6 दान रायजो बेंगिरिनि खुंथायनि समाबो फैगौ 27 अक्ट'बर खालि बारग'लांसिगोन। अब्लाबो बिटिसि बिसायख'थिखौ खुंनायनि खाबुआ जानानै फैयाखै। बेनि थाखायनो बिटिसि बिसायख'थि खुंजासिम बिटिसिआव रायजो बेंगिरिनि खुंथायानो सोलिबाय थागोन होननानै बिस्थिबारखालि गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वाल दैदेननाय केबिनेट जथुमाव बिथांखि लानाय जायो। बबेखानि दिन्दां जानानै थानाय बिटिसि बिसायख'थिखौ फैगौ 15 दिसेम्बरनि गेजेरावनो खुंफुंनायनि बागै मैयानि केबिनेट जथुमाव बिथांखि लायो आरो बेनि थाखाय आसाम रायजोआरि बिसायख'थि आय'गखौ खावलायहरनो थाखायबो बिथांखि लानाय जायो होननानै केबिनेट जथुमनि उनाव आसामनि पार्लियामेन्टारि एफेयार्स मन्थ्रि चन्द्र महन पाटवारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों। मख'नो गोनांदि बिटिसि बिसायख'थिनि अक्ट'खौ दासिम थि खालामाखैब्लाबो बिटिआर ओनसोलाव बिसायख'थिनि फोसावदिंनायफोरा गोख्रोङैनो सोलिगासिनो दं। गुवाहाटी नोगोरमानि गंफ्रोमबो न' आरो बिल्डिंफोरा मोनसे गाबनि जासिगोन। बे हाबाफारिखौ सानदों आसामनि गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालआ आरो दुर्गा फुजा जानाय सानखालिनो फोसावदों। नाथाय बे हाबाफारि जोबथा बिथांखिखौ गुवाहाटी नोगोरमानि रायजो राजाफ्रासो लागोन। बिस्थिबारखालि गुवाहाटी नोगोरमानि गणेशगुरियाव नैथि फ्लाइअभार बेखेवनाय हाबाफारियाव गिबि मन्थ्रिया बुंदों दि आंहा मोनसे लुबैनाय दं। बे बिथिङा पिडब्लिउडि बिफाना आंखौ मदद खालामनांगोन। गुवाहाटी नोगोरमानि गंफ्रोमबो न'नि गाबनि सायाव मोनसे बिथांखि लानांगौ आरो बेयाव गुवाहाटीनि मोनफ्रोमबो नखरा बाहागो लानांगोन। बबेखानि माखासे नोगोर आरो नोगोरमाफोराव बेबादि बिथांखि लादों आरो गंफ्रोमबो न'खौ मोनसे गाबनि खालामदों। बेबादि खालामोब्ला नोगोरनि बागै बयनिबो गोसोआव थालाङो। आसामाव दावबायफैनाय दावबायारिफोराबो जाहाथे गुवाहाटी नोगोरमाखौ गोसोआव थालाङो। बेनि थाखाय मोनसे जर'खा गाबखौ फुननायनि हाबाफारि लानांगौ। आसाम सोरखाराबो बावैसो साननि गेजेरावनो गुवाहाटी नोगोरमानि गंफ्रोमबो न'खौ मोनसे गाबनि खालामनो बिथांखि लानो हागौ आरो बिथोन होनो हागौ। बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बे मोजां खौरांखौ होदों बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंग्रि पानसि ब्रह्मआ। बर' हारियाव बयजोंबो सिनायजानाय आरो जाखांफुनाय फावखुंग्रि पानसि ब्रह्मआ साबसिन फावखुंग्रि बान्था मोननो हादों। डाक सावथुननि थाखाय पानसि ब्रह्मआ साबसिन फावखुंग्रिनि बान्थाखौ मोननो हादों। सुलुङाव मिथिनो हानाय बायदिब्ला डाइरेक्टर उज्जल पालनि डाक सावथुनाव गावनि गोख्रों फाव खालामनायनि थाखाय पानसि ब्रह्मखौ बिग साउन्ड इन्टारनेशनेल फिल्म फेस्टिवल कानाडायाव साबसिन फावखुंग्रि सायख'दों। मख'नो गोनांदि बर'नि माखासे एलबामफोरजों लोगोसेनो जोलै दा सिट सावथुनाव फाव खालामखांनाय पानसि ब्रह्मआ बे समाव जोबोद गोख्रोङै जौगाफुदों। बबेखानि बिग साउन्ड इन्टारनेशनेल फिल्म फेस्टिवल कानाडायाव साबसिन फावखुंग्रि महरै सायख'जानायनि खौरांखौ मोननायनि उनावनो पानसि ब्रह्मआ गावनि अफिसियेल फेसबुक पेजआव पस्ट होनानै जोबोरैनो रंजानाय आरो गोजोननायखौ फोरमायदों। बेजों लोगोसेनो डाक सावथुननि डाइरेक्टर आरो डाक सावथुन टीमनि साफ्रोमबो सोद्रोमाफोरनो साबायखर बावहरदों। आथिखालाव पाकिस्ताननि थासारिया मोजां नङा। पाकिस्तानाव मोनफ्रोमबो बिथिङावनो गावजों गाव एना-एनि जागासिनो दं। बे समावनो पाकिस्तानाव नखरारि दावहा जादों। पाकिस्ताननि बे नखरारि दावहाया गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जालांगासिनो थानायखौ नुनो मोनदों। पाकिस्तान आर्मि आरो पुलिसनि गेजेराव जादों बे नखरारि दावहाया। बे दावहायाव दासिम 60 निबो बांसिन सुबुङा जिउ गोमाबाय। सुलुङाव मिथिनो मोननाय बायदिब्ला सिन्धु प्रदेश पुलिसनि मोनसे खामानिखौ पाक आर्मिया गावनि आखायाव लांनायनि उनावनो बे नखरारि दावहानि थासारिया जायो आरो सिन्धु पुलिसआ पाक आर्मिजों गावलायो। बबेखानि बे जाथायाव सा 5 जवानफोरखौ लानानै गासै 10 सुबुङा जिउ गोमानायनि खौरां मोन्दों। बे जाथायनि उनाव पुलिस गाहायखौ लाफानानै गोबांसा पुलिस अफिसारफोरखौ पाक आर्मिया एरेस्ट खालामदों आरो बे जाथायखौ लोब्बा लानानै पुलिस बिफाना आर्मिनि हेंथायै बिग्रायखांदों। ओरैहाय पाकिस्तानाव बेबायदि नखरारि दावहानि थासारि जागासिनो थानाय बे जाथायखौ हादोरनि गाहायआ दोनखुमानो नाजादों होननानैबो सुलुङाव मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे समाव पाकिस्ताननि राजखान्थियारि थासारियाबो मोजां नङा। मोन 10 निबो बांसिन हेंथा दोलोनि खौसे जानायाव आरो राजा लामायाव ओंखारबोनाय गोख्रों सोमावसारनायाव पाकिस्ताननि गाहाय मन्थ्रि इमरान खाननि गादिया गोमाहां जादों।
आसामनि गेलेमु बिथिङाव मोजां खौरां। आसाम एथलेटिक्स फेडारेशननि आफादगिरि आरो आसाम अलिम्पिक फेडारेशननि गाहाय नेहाथारि लक्ष्य कौरा भारतारि एथलेटिक्स फेडारेशननि लेङाइ आफादगिरि सायख'जाबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला लक्ष्य कौरा रावजोंबो बादायालायाजासेनो भारतारि एथलेटिक्स फेडारेशननि लेङाइ आफादगिरि महरै सायख'जादों। मख'नो गोनांदि थांनाय मंगलबार खालि फेडारेशननि लेङाइ आफादगिरिनि थाखाय बिजाथिलाइ गथायदोंमोन लक्ष्य कौरा। बेनि उनावनो लक्ष्य कौरा दिनै रावजोंबो बादायनाय गैयाजासे लेङाइ आफादगिरि महरै सायख'जाबाय होननानै भारतारि एथलेटिक्स फेडारेशनआ फोसावदों। बेखौबो मख'नो गोनांदि लक्ष्य कौरा भारतारि एथलेटिक्स मिरु आफादाव जायगा मोननाय आसामनि गिबिसिन सुबुं। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।